পরিষ্কার বারবারে সাইমা তম যে চিনি ত্রিপুরা হাসতেও চিনি ত্রিপুরা সারি থানায় লাবংখা অবংখা কাইসার যেটা ত্রিপুরালেন হয়তো বা ত্রিপুরালেন এই যে सान মুনাত্রিয়ে থানায় 2009 নিসিমি যারা শিকলার প্রচার খাইনার যারা তিনি গোমা দাল বিদল অর্গানাইজেশন তমাইল তিনি অবরণী নেতৃত্বে তিনি অজ ত্রিপুরালেন শব্দ আকারে থাইয়া অমক কবি কবিনো কাকর বুকর কাইসার লামা অবরসারা অম যদি जों বাস্তবায়ন খায়াंखाय অম যদি जों माया आंगाखाय जों अहाव कुसुम कुसुम ताई दङै थाङै मांगला किन्तु তিনি ত্রিপুরালেন যেটা ত্রিপুরালেন সানমতিयै চীনর गोबां बेदाबेद सृष्टि दङ সেই যে बेदाबेद सृष्टि माराव जों मा बुजिनाय काकर बुकर साल गोदोनि सिमि जों नेता नायखौ लायमानि बनसिजों नेता मा चलायसिनाय बनसिजों एमएलए मा चलायसिनाय बनसिजों एमबिसि मा चलायसिनाय जे मानो बारनो चिनि आमचेनि जनगण नुकुर भोट दिवै सामी रका किन्तु ताकुरो बुकुरो এই যে চিনি এমএলএ চৌজানাই চিনি আগে যে এমবিসি চৌজানাই তিনি মংস সামুং খাইলিয়া সেই যে সামুং খায়ানি বদলা जों তিনি ভুক্তভোগী মানজাবিত তিনি आं স্বয়ং সাববাইতা এমবিসি মানিয়াগুলো आं সাইমাঙ্গা পরিষ্কার যে অম্পিয়াম চাইও थांनायनि सालागो जे एमबिसि थांनाय बर तामो तामो खालायका मुसुक जराति सामुं खालायका তিনি আমসুল পজা गोबांमा সেই যে পজানো তিনি রুজুবাইলিয়া কাকুর বুকুর হাইপানো जों তিনি কেচেন গসিয়াকো जों কোন সময় কেচেন গসিয়া ইয়াবা তাকুর বুকুর দং থানে অবশ্যই সানামুচুগো যেমন তিনি সাবজুনাল চেয়ারম্যান সামাহায় দাসিংহ কক রিমাহায় অরনি কৃষ্ণ ব বুসকানি সালস সানাमै রিনাयनि साव आंखौ अकंनो साना थांया आं नरनो 20 राम रिनाय आं नरनो अ जागा हेलिकप्टार बायरि फायनाय आं नरनो बिल्डिं थांनि फायनाय अकं साना थांया एट लिस्ट बुसकांनि 23 निर्वाचन जरा जोंनो भोट दिवै लगेसि बिसोर दिनि साना थांथों काकर बकर अवश्य बिसि सावो थांनाय एडिसि निर्वाचन त्रिपुरा मथन भोट दिवै गोब्लाय खायमेन परे नरक तामो तामो नुखा तामो तामो कार्यकरी दिनै बिसना बिसा दालाल मा साखायसि नरनि बावैनो आं दालाल सामने कारण मनो दिनै जे खफान मनो तै कोतर अ पेन सिरनि मन पेनसन सिलिया या कुतो सामने तै अ पेन सियादर दिनै आसे के बनि बायो का हफ्ता बनि दिगे सिवै सबके दिनै अर जागा ब बासुन मारोके गलायनि साखम मोइतो मोइ मा थांखामो अमनो जों दिनै थांसामैनो कारण जों दिनै अर जागा चिनि मानथाय ब्रिज का आमाके तिनि मानथाय तमनि ताबो जों मायाखौ मा दंनो तमनि थांसां मैया बनि बावैनो जों ताबो नरसनो होइमानो हाके एम दिसनो होइमानो बुट पास खाइ रहमाले एम दिसिने पारा पारासो गुरि फालियो हेदेमा नर होइमानो होइ तो मासमसो या अबर खाइ मानदा जाया एम दिसिनो बुट होइ पास खाइ रहमाने दायित्व तुमा मा खाइनाय बनि जे खाइथाय जे कार्यकरी खाइथाय खाइबै दङो सिनि बाङै सिनि ओ एलाकानि बाङै सिनि अम्पिनि बाङै सिनि जातिनि बाङै सिनि दफानि बाङै इजे बाहायके नर बोले सब समयले मालाय बोले हासु खुसिले हाइसि बायरो लाइ सेंग्रेंलाय तलाय मास नैबो हेदेबा सिनि एमबिसि सिनि एलाकानि बाङै तमा खाइमासा तमा डेभलप खाइनाय बर दागा मा थांनाय बवान सौनि ताजरा सामु खाइमा तमानि कारणेनो चिनि हाय सब समय नै याखायाव फाइबै तंफाइमेया सब समय चिनो तेम तै हायबो फाइ तंफाइमेया हायके अम्पि हायबो फाइबै मानजागुइ तंफाइमेया ब अफिस मा खाइबो खमलंगो हायके बनि पद्र लोखाना ताबो चिनि सारा त्रिपुराव चिनि स्टुडेन्ट फरायनाय रोंनाय संगठन खाइमा दंबो टिआइसे बुनो बाव बनो सङै रजाखा बुवागारानि बेसिंतो
Aika tei sini oro tourism ni chairman je sini tourism khaijenai bon wi chairman bo tao jaga jaga sara tipani wo bo tabo ta khumulong par hai khaile ni bo si de tabo bela ke sini ompi bayo kaham siklai usu bo soi rokha mane বিভিন্ন চিনি ডেভেলপ খাইজাসনে গরি জাংনাই নাইজাংনাই পাক মেদেল সং বক খাইজাসনাই গে আস কাহাও চিনি অর চিনি অম্পিনি এমডি সিমা ওই তমন জরস বনা হামবাই সিমা রনাই নাইনি দিসিন তাবো সং চিনি ব্রিজ নাওয়া নিংখে না হই মানে এডিসি গভর্নমেন্ট সং পাস খাইরমানি পরিও মং সাবন তাং জরা কারণে বিসিঙ্গনো जों तिप्रा मथा नै जों मानलायखा ताइ आबनो जों तैदुलनानि बागै सिनि महाराजा सिनि बुबाग्रानो जों तैफां जों मांखा के बनि बागै जों ताबो जों मावान सकनाय सिनि सामुं सिनि जे नाहारमुं सिनि हिमानि वान सकमानि पत्रे पट्टा सिंगान फेमलक जाकमानि आ सामुंनो आ लामानो आ फेमलकमानिनो जों जुदि साक साक काटे माइयां गाख्लाय जों ताइबु तलावो जों गोलगै जों थांनाय जेसेक जों अर फाइ मिटिं खालायनाय जेसेक पाराकसाला थाङै जों मिटिं खालायनाय सिनरनि कोअर्डिनेटर सं सिनि सार प्रेसिडेन्ट सिनि सार सुभाष चन्द्र जेसेफानो साकथारदि आबो हाइपानो मुंसापानो ला तंगलाक आबो बनि बागै सिमनो लसिया सिनि सारा तिप्रा सारनि बागै जों लस हंनाय बनि बागै फाइदि ताखुराव बुखुराव जों साक सयलायनायनि नांनाय साक बगलायनायनि नांनाय खुनारगै कक सालायनाय हामजाक लायनाय सुबा लायनाय नाकार लायनाय जों जिनि बुबाग्रानि जरा बिनि जे ताम्स तंमानि न जों बनो फाइदि सुबावै जों तिसा लायनाय ताब जों बनो बाइके सुबानाय आगरला थाङै बिनि राजबारि थांते जों बनो सुबाय मिया सिनि सार समनि लगे लगे थांबो जों सुबाय मिया जों सुबाने नि तमाबा जानिजार कामिवो जाते सिकाव हुन्दी निनि दाकाइ हिन्दी ओ जे थानसन हइते सनो तमा हन्नानि किडनेप खालाय मिया जा सनो अबनो दंस खालाय मिया जा सिनि कामिवो जों प्राइमारी यूनिट नि जों दं आबोनि साकाव तइसे सिनि रिजनल हनै दं बोर्ड कमिटि हनै दं के जों फाइदि पाल बाक्सा खलाय जानिजार कामिवो जों राखा जों तंलायनाय जाते केबु सनो अ थानसानि हइते दंस खालाय मिया जा खलाय जों साक साकनो जों तियार मा खलायनाय आबोननो तिनि जों बखावो सोंमुं कतर खलाय जों मावान सकलायनाय ताइगैसे जों माने अबक जों वान सकलायनाय डेभलपमेन्ट नि बखागो जों मा नायनाय डेभलपमेन्ट नि बखागो सिनि एडिसिओ सिनि तिप्रा मथा फाइमानि परे गोबां मा साया फानां किसिसे सानाय अबो जों सिथाय दं जतनो टीवी दङ मोबाइल दङ यूट्यूब दङ हमपानो जों जतनो जों आबोनो सिपायो जों तिप्रा मथा सिनि हापाङो फाइमानि परे 5टा जोनल डेभलपमेन्ट अफिस दंमानि ताइ 3टा बारे रुइ 8टा जोनल डेभलपमेन्ट अफिस खलायखा 33टा सिनि साब जोनल दंमानि ताइ 11टा बारे रुइ 44टा साब जोनल जों खलायखा ताइ जों माने तमनानि गुवाहाटीवो तिब्रालेन्ड बबन खलायनायनि बागै माहायनो सिन महाराजा माहायनो थाङैनाय थाइखा आबोनि सामुंबो सलि दं आबोनो कारि माहायनो जों विभिन्न डिपार्टमेन्टनो एटलिस्ट जों पार्मानेन्ट रेगुलार जों अंग याफानो एटलिस्ट फर 11 months जों माने गोबां मा दं किन्तु जों एकसुबै तमा नुखा दिल्ली हाइ जागाव सिनि तिप्रा साराव थाङै बस्ता सुमजा खलाय जों नुखा हाइसि बस्ता सफा सुमबा बस्ता कबरावनि सिसंबा सुमा नुबलै किन्तु दिल्ली हाइ जागाव जों बस्ता सुमनानि बागै जों थांगला दिल्ली हाइयो जों केबो फरनायनि बागै थांनाय केबो अफिसियेल सामुनि बागै थांनाय सिनि कामसुम हइते बेफागनो जों जगालि रांखौसे जगालि जों थां बनि बागै ताखुराव बुखुराव अ थानसानि बिसिंतै हामियानि हइते जातिगत कम्युनालनि बिसिंतिबो जनो थानसानो दंस खलायरि मानायसि गोबां मा लिडारनि बिसिंतै गोबां मा दलरनि बिसिंतै पलिटिक्सनि पलिसि ताइ कन्सपिरेसि बाय खलायै सिनि थानसानो बुइखा सनानि बागै आम जगै दङो के बनि बागै काहामनि बाखाखौ जों वान सकाखलै थानसा जों तमानि बागै जों नांखा अ थानसानो जों आसोका जों मा हामजाकनाय अबनो जों बर' मारनाय जों साक सयनानि नांनाय खालावनानि नांनाय जेरम सालाबुरिराव जखन हामजाक लायमानि समय निजिनि साक साकनि मोखांना आयनाव नायसि आसोका नायथजाकमानि बागै हामजाकमानि बागै बखा फासपायावै आयनानो पर्यन्त सबाय फातेरवै जों रिवहायसि आसोका हामजाकमानि बागै बनि बागै जों माहायनो अ थानसानो सिनि बखाबाय जों बखा बिसिङो जों थानसानि हामजाकनानि जों आसोका आयना बाय तुलनारि आं सामाहाय अब आसोका मानै गाहाम आसका मानै कतर
अबनो जों केबुनि बखाव जों हाबैनाय मिया केबुनो जों बुइ तगै जों खानारि मांगला निनि साक साक निनि बखाव अ थानसा मानि न अर मलसम काइपें देबरमा कलय नि नों बाद्रिवै निनि बखाव थानसा मानि नों बरम दिवै नों लासाकनानि नांनाय जों लासाकनानि नांनाय बनि बागै सिनि थानसानि बिसिंतै सिनि नाहार मुंगं खातामा जों आलादा राज्य जों माननानि बागै आलादा राज्य मान खाख्ला जों तमा मानै मान ताई तमानि बागै जों मायावै तंखा जों माने तमनानि दासिमबो जों खानाका सिनि पन्चायत विलेज काउन्सिल इलेक्शन दङ एसेम्बली इलेक्शन दङ सिनि माने तमनानि एमपी नि इलेक्शन दङ किन्तु अर जों मा बुजिनाय जों 60टा एसेम्बली सिट सिनि तिब्रासारावनि 20टा एसटी रिजर्व सीट दं 40 नि 60 नि 20 थांका बेसे दंबा मा ताई 40टा दं ओ 40टा बियां थांका जनरल एरियायाव थांका जनरल एरियायाव का 40टा संख्ला 20टा अंखा बनि बागै जों अ फेरलाय मुंनो जों सिनानि नांनाय जों पलिटिक्स खलायै जों फाइमां जों अ 20टा सीट न जों कतर खलाय वान सगैबो जों तावैसा तला जों नखारि मा फाय जों गणमुक्ति परिषदनि जों नायलायनाय सीपीएम ब्राव 1 नम्बर